गथ'फोरा नोंखौ ओरै नायदावबाय थायोनो मिनिबाय थायोनो मानसिखौ फिसा खालामनो थाखाय आंनो जेबो प्रडाक्ट नाङा एवनो बेरेखा नायखाजोबना ला खुलुमबाय हेलौ पुटु मेडाम बा मानसिया मासे साफा जाना दोङो मानसि फिसा साफाथार जाना दङ माथो मा जादों मानसिया टिफिनबो लालायद अन्थावथावनो टिफिनबो लाखालायदो बेसेराया आं संना जाहोगोन ना दा सानफ्राव मा सिन्था खालामदो नोंलाय मानसिया एसेबां समायना जामारदो फिसानो फिसाथार जाबाय माथो मानसिया जोंहा एलबाम बानायफिननांगोन ना सानैजों बोराय बुरै गथ'फोरा सोंगासिनो दं बाजिया बहा खारखो होनना पुटु मेडामा फिसाथार जाना दोङोलै मानसिया खेवबाय दे खेवबाय सिन्था खालामना नों मानसिया बोरै फिसा जाखो नों मानसिफोरा आंखौसो बुंबाय थादोंमोन बाजैखौ मोदोम फिसा खालाम होनना बाजैया आं थानायाव मोदोम गिदिर जागोन ना नै बेसेबा फिसा जाना दं बाजैया जेबो मुलि जायाखै रावनिबो आं फिसा जाना दोङो नायलाय बाजैया सेलफि लानि खेबसे पुटु मेडाम फिसाथार जाना दोङो मालायसो माबायदि फिसा खालामखो नों बडिखौ मुलि जादों नामा मुलि जानाङा मानसिफोरा मोदोम फिसा जानायनि मुलि फानसैयो जानला मानला जाना बेमार जागोन खोनाबाय मालाबाबो मुलि जानानै मोदोम फिसा खालामना आं नोंखौ दोननानै भुटानाव खारगोन दे नोंखौ दा नोङो सानफुआव ओंखामखौ मायाव जायो जा लाखादो संनानै बेनिफ्राय दायो नोङो माजों फैबानो जाबाय नों जेराव गथ'फोरजों गेलेबाय था फोरोंबाय था गथ'फोरखौ खारथिंबाय थागोन न'आव थांलाय पाठशाला थांलाय भुटान थांलाय नोंखौ फंसे बाथ्रा खोनादों र' आं माथो गथ'फोरा नोंखौ ओरै नायदावबाय थायोनो मिनिबाय थायोनो माथो नोंनि बाथ्रा खोनासंथारालै गथ'फोरा आंनो खोन्थादों र' लक्ष्मीनि बाथ्रा खोनासंथारा गथ'फोरा मिनिबायसो थायो होननानै गथ'फोरखौ रागा जोंना रायनो हागोन नोङो रायनांगौ गथ'फोरखौ ओरैनो हेगारनाङा गथ'फोरखौहाय रायनानै मोजां दानि गथ'फोर माखासे गथ'फोरा मानियादोलै डिसिप्लिनबो फोरोंनांगौ गथ'फोरखौ माबायदि जानांगौ आंखौसो रायगोन नामा गथ'फोरा जेम्सआनो बुङै हरो खोमालै बेनिखायनो जोंखौ बिदि बुंफायो होननानै ना डिसिप्लिन बाय फोरों दानि गथ'फोरा बारा सनमान होनो नागिरा मोजां सासे फरायसुलि जानाय लोगो लोगो माबायदि डिसिप्लिननि जानांगौ माबायदि बाथ्रा खोथा खोनासंनांगौ माबायदि मान सनमान होनांगौ माखासे गथ'फोरा एकदमबारे डिसिप्लिन गैथारा दे होनखायो आं दा जितु बायदि नुयो माने माखासे गथ'फोरा बिराद डिसिप्लिन दङ माखासे गथ'फोरा डिसिप्लिनखौ एकदमबारे माबा खालामथारा माने एकदमबारे बिराद दादागिरि थायो ओमफ्राय डिसिप्लिननि बागैबो फोरोंनांगौ बिजाबल' नङा खोनाबाय अनलि बिजाबनिखौल' फोरोंनाङा सम लानानै एक्सट्राबो फोरोंनांगौ डिसिप्लिननि बागै माबायदि सनमान होनांगौ माबायदि थानांगौ माबायदि गिदिरफोरजों बेफोरखौ फोरोंनांगौ खोनाबाय गथ'फोरा मिनिबायसो थायो होननाय खोनादों नोंखौ नायदावनानै इउटुबाव नोंखौ मिनियो होमबा नोंखौ देखायनो हालालै गथ'फोरा मिनिमारो नोंदोना इउटुबाव नुबाय नालाय एलबाम बानायलायनाय दा गथ'फोरा मिनिसिगोनथ' आरो जेबो नङा मिनिबाबो गथ'फोरखौ मिनिनो फोरोंबानो जाबाय गथ'फोराल' मोजां जानांगौ गथ'फोरखौ मोजां नोंनि बाथ्राथ' लाखानाय नङा लाखाया बायदि मोनो आङो नोंखौ नायनानैनो मानसिखौ नायनानैनो बाय फोरोंग्राफोरा बाय अख्राबो जानांगोनलै मिथिबाय ना बायो बाय रांखिनिबो जानांगौ मिथिबाय नोंखौ आरो बारा रांखिनिनि नुवाना नुनायावनो उमुक स' मेदाम स' होनलायनाय जानांगौ थाङाहाय मेदामनि क्लासखौ लानो होनना
ओरैबायदि सम लाना रांखिनिबो जानांगौ नुनायाव रांखिनिबो नुनो गोनां जायो मिथिबायना मोजांबो जानांगौ माहिबो गुरैबो बारा गुरैथारबाबो जाया मानिनांगोन दे खिन्थु नोंखौ गथ'फोरा बाजैखौ फिसा खालाम होनदों नुद' बाजैया बेसे फिसा जाखो हारसिंनो हो बाजैया हारसिंनो बेसे फिसा जाखो खुनु मुलै गैया हा जेबो रावनिबो प्रडाक्ट गैया जेबो मुलै गैया ओरैनो हारसिंनो फिसा खालामदो नाय आरे आंखौ बुङो ना दा नोंल'सो जिम खालामो बाजैखौबो खालामो ना बाजैखौ आं जिमबो खालामो ओरैनो हारसिं फिसा खालामबाय मानो होनोब्ला हिनजाव मानसिया जिम खालामबा मा जायो मिथिबायना उनाव जिम खालामगोन लहा दैखांगोन थांनानै मा जागोन लास्टाव नों जिम खालामनो हाला नोंनि मोदोमा गुरै जाजोबलांगोन सेस बेनि आइडिया दङ आंनाव हा आंनो जेबो प्रडाक्ट नाङा सासे मानसिखौ फिसा खालामनो थाखाय आंनो जेबो प्रडाक्ट नाङा आं बाजैखौ बहुत बुस्थु फोरोंदो आं देखायाखै भिडिअनि गेजेरजों दिनै बाजैया माने मास मोनसेबो नाङाखै ओरैबायदि फिसा जाबाय ओरैबायदि मोजां एलबाम बानायनो हागोन जों दा एलबाम मोनसे बानायनो हागोन ओरैबायदि फिसा जाबाय बहुत फिसा जादों खै केजिसो खम जादों 3 केजिसो थांदो हा फिसा जादों मानसिया गुलु मुलु ओरैबायदि सेलफि लानि खेबसे जोंना नोंसो सेलफि लानांगोनलै दिनै बुङोमोन आरो इउटुबाव कमेन्टआव ओइ फंबाय हाबा जायैयावनो बेरेखा नायखाजोबना ला हाबा जाबा आलादा जामारोलै हाबा जाबा मानसिया भाई हिन्जावआ बुजिनायखायसो सान्दुं गोसा मानि बाजार खालामनो गोनां जायो हिन्जावआ बुजि मोनाबाथ' आं खेला धुला गेलेग्रा मानसि जिम खालामग्रा मानसि इउटुब बानायनो खारथिंग्रा मानसि हिन्जावआ बुजिनानै हेगार हरनायखायसो नङाब्लाथ' ना इउटुब ना जिम ना खेला धुला हा आलादा जामारोलै संसार जानायाव गथ'फोरासो माबायदि संसार जायो मोनफैबाय माथो आं नोंखौ गारना खारसिगोन दे नों मा खालामबाय था खोनाबाय नों जायो आं भुटान थांनि आं बेरायना फैनो र' आं भुटान थांग्रोनि भुटान थांनानै आङो बबावबा आलासि जागोन बिखुमजोबो दोङो बिखुमजोनियाव थांनो हायो हो बबावबा बेरायगोन आङो बेरायनानै न'थिं मोनहैलायगोन बेलासे खेला गेलेलायगोन नोंखौ लांफायबा लांफैबाय लांफायाबा रिक्सा गाखोना थां दे खोनाबाय ना आं लांफैबा लांफैगोन लांफैयाबा गथ'फोरखौ मोजां फोरों दे गथ'फोरा नोंनि बाथ्रा लाथारा होननाय खोनादों आङो मिनिबायसो थायो नायदावनानै गथ'फोरा मिनिबायसो थायोबा आंखो र' गारि फिदिंनि भिरथार आइयाव फिदिंना लाना फैनि आं गथ'फोरखौ बाय कारा खालाम ओइनि जेम्सनि हिन्जावा होननासो मिनिबाय थायो होनबा गथ'फोरा नोंखौ नायदावनानै जेम्सनि हिन्जावा होननासो मिनिबाय थायोबा गथ'फोरखौ बिजाबखौल' फोरोंना दै आलादाबो फोरोंनांगौ अनलि बिजाबल' फोरोंना दानि गथ'फोरखौ बेलेग फोरोंनानै गथ'फोरखौ एसे एक्सट्रा क्लासबो लानांगौ बाहेरा नलेज होनांगौ गथ'फोरनो अब्ला आं नोंखौ दोननानै खारनोसै ना नों थादो गथ'फोरजों गेलेलायबाय थादो क्लास खालामलायबाय थादो आं थांनोसै हा आं खारनोसै मोनबायबो आं थांदो अके बाय बेरायनो थांनोसै